एबारनिफ्राय खारबावदो सोर गावनि बिसिखौ गारना खारो एबारनिफ्राय खारबावदो सोर एबार गावनि फिसाखौ गारना खारो सोर खारदो एबार गावनि हौवाखौ गारना खारो ना गावनि हिनजावखौ गारना खारो माबायदि सोर खारो खारबावदो एबारनिफ्राय मोनसे स्ट्रिक्ट आयेन जाबाय आरो नोंथांमोना खारोबा बेनि साजाखौ नोंथांमोना मोनसिगोन बेखौ आं दिनै नोंथांमोननो गिबियाव फोरमायना होनायदों दा लोगोफोर आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आरो नोंथांमोननो आं भिडिअखौ ससे खिथाग्रोगोन मा आफाद दादों मारै सोर हमगोन बेखौ आङो लागोन आरो बिनि उनाव आं डिटेलयै सावरायगोन नोंथांमोनजों होमब्ला नोंथांमोना भिडिअनो दसे नायना लाग्रोबानो जाबाय फै आं खिथानोसै भिडिअखौ दसे जोंनि थाखानाय बर' आइजो अनसाय आफाद बेजों खुनु कन्ट्राडिक्सन जानो गोनां जेबो थासारि गैया खारन अलरेडि जोङो बर' वमेन कोअर्डिनेशन जों दानायनि गेजेरजों एबसुनि जि बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज समाज परिबर्तननि जि जौ जुवा दायना दायनिनि बाथ्रा उन्दै बैसोआव हाबा जानाय ड्राग्स जानाय बा मानसि लांखारनाय बा दिनै गुबुन गुबुन हारिजों खारलांनाय बा गुबुन गुबुन हारिया दिनै लानानै खारनाय जोंनि हाबा जाखानाय संसार नखर परियालानो गुबुनजों थांनानै जालाखार बिलाखार जानाय बे बिथिङाव जोङो गोथौ मटिभेसन आरो गोथौयै खामानि मावनो गोनां दङ दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मोनसे सेल बेहा मोनसे आलादा इन्डिपेन्डेन्ट आफाद बा एन्टिटि नङा एबसुनिनो सिङाव मोनसे सेल हिसाबै जिहेतु हाबा मावगोन आरो एबसुखौ बियो एसेस खालामगोन आरो एबसुआ बिथांमोनखौ मदद होगोन दा बे मोनसे मट' आरो उद्देश्यजों आरो आइजो अनसाय आफादा गावहानो मोनसे उदां कनस्टिटिउसन दङ बिथांमोना गावनि एजेन्डा बायदि खामानि मावदों मोनसे समाव आन्दोलनाव जोंजों ज' दङमोन लोगोफोर खोनाबाय नङा होमबा नोंथांमोना नुदों बड' उइमेन्स क'अर्डिनेशन कमिटि एबा बड' आइजो गौथुम बे मोनसे आफादखौ गलाघाटआव जानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुमावहाय बे मोनसे आफादखौ दानाय जाबाय आरो बेयो जाहैबाय मा आबसुनिनो मोनसे एंगारनो हायै बेयो मोनसे सेल जागोन होननानै बुंदों मानोना आथिखालावहाय माने डिटेलै बुंखादों एबसुनि आफादगिरि डिपि बर' सारा डिटेलै बुंखादों दै डिटेल बुंजोबखादों जे आथिखालाव जोंनि बर' मानसिफ्रा गोदाव सोराव जाबाय माने सोरबा हाबा जाखानायाबो गारनानै खारनाय गथ' गथायखौ गारनानै खारनाय बा बुहुत बिभिन्न बाथ्राखौ बुंदों स' बेफोरखौहाय रैखाथि होनो थाखाय बेफोरखौ जोंनि समाजनिफ्राय माने रैखाथि होनो थाखाय दिनै आइजो अनसाय आफाद थासेयावबो दिनै दानो गोनां जाबाय आरो बे जाहैबाय मा एबसुनिनो मोनसे एंगारनो हायै सेल जागोन होननानै बुंदों जेनेबा बेनि गेजेरजों आङो बेखौनो मस्ट वेलकाम खालामगोन आरो आं बेनि गेजेरजों आं खावलायगोन एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारखौबो आं खावलायनो नागिरदों नोंथांमोना नुदों आरो जों सारा बर' रायजोफ्रा नुदों जे मा जोंनि गेजेरावहाय बर' समाजाव बे मोनसे गुबुंले बारहावा जागासिनो दं दा बेखौ जुदि रैखाथि होनांगौबा बेखौ इनिसियेटिभ लानांगौआ माने सरासनस्रायै जानाय नङा आं बेखौ खावलायगोन गोरबोनिफ्राय मानोना ओरैबायदि मोनसे स्पिडआव खारगासिनो दङ माने जोंनि समाजनि आइजोफ्रा आरो जोंनि समाजनि हाबा जाखानाय हौवाफोरा माने खारनाया नोंगौ बेखौ जों बयबो मिथिगौ जायनि गोसोआ दुरबलथा हिनजावानो जा हौवायानो जा बिसोर बिदिसो खारो दस्रा खुनु आरो रावबो खारा नाथाय सोरबाया न'खरनि प्रब्लेमाव खारो जेरै सोरनाबा हिनजावा मोजां मोना नाथाय न'खराव फिसाया सानफ्रामबो जौ लोंनानै बिसिखौ दुम दाखाल खालामबाय थायो नांलाय खमलाय खालामबाय थायो स' बिदियाव बिसिया मालाबा सहायनो हायियाव खारो फारसेथिं दिनै जोंनि हौवाफ्राबो खारो जे दा हौवाफ्राबो बेनो जाहैबाय मा माने जाहोना बयनाबो गोरोबलाया दा बिदिबा जों बेफोरखौ सलुसन खालामनांगौबा बे खामानि मावनो नागिरनाया बे एसे लेटद्रायबाय नाथाय थेवब्लाबो जाबाय खिन्थु गोबांथार मानसि जा दंबावो हमनाव गोबां दं दिनै सानफ्रामबो नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुखायोखा सोरनिबा हिनजाव खारनाय दा रानिं बांसिन जागासिनो दं होनबा हिनजाव खारनाय ओरैबायदि मानसि दङ समाजाव हिनजाव खारनायजों लोगोसे सोरखौबा साख्रि बाख्रि होगोन होननानै रां लानानै थगायनाय मानाय बिराद घटना आरो मैयासो एनिथिं एमजेनि बिजाबाव मोनसे नुदों आङो जे साख्रि होनो होननानै 50,000 फैसा लानाय आरो बिनि गेजेरावहाय मानसिखौ दा हमनोबो मोनबाय दा मानसिफ्रा ओरैबायदि मानसि दंसै दा बिनि गेजेराव नैबे मस्ट गुरुत्वपूर्णसिन जे जोंना हाबा जाखानाय हिनजावफ्रा खारनाय हाबा जाखानाय हौवाफ्रा खारनाय आरो आं बेखौनो बुंदों आङो स्पिडि खामानि मावनांगोन बिनि सायावहाय दिनै एक्सिडेन्टनि बादाव खामानि मावगासिनो दङ आंथ' मस्ट वेलकाम खालामो बै समावनो दा बेजों लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय माने बेखौ मावनो गोरलैसिन जायोमोन मानो होनना बुङोबा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मिरुनिफ्राय लानानै जिल्लानिफ्राय लानानै आनसलिकनिफ्राय लानानै माने इउनिट लेभेलसिम दङ नालाय आरो मोनफ्रोमबो गामिनिफ्राय मेम्बार्सफोर दङ इउनिटआव बिबान दङ दा बे हिसाबै माने दुलाराय बर' फरायसा आफादनि फिल्डआ गुवारसिन जायो दा गुवारसिन जानायखाय मावनो साबसिन जायो
आरो मोनफ्रोमबो गामिनि गावबुराजों मोजां सोमोन्दो थानानै आरो गामियाव माखासे इन्टेलेक्टुवेलफोरजों मोजां सोमोन्दो थानानै सोर माबोरै जामारो जामारा बेखौ स्ट्रिक्ट मोनसे एक्सन लानानै पानिशमेन्टनि राहा लायाबा आरो जोंहा जेबो राहा गैया नाथाय जोङो दा दानायल' जुदि सिरि थायोबा बे जानाय नङा आरोखि ओंखायनो आङो लुगैदों कि स्पिरिटजों खामानिया जागोन गोख्रैनि खामानिया जागोन आरो जाय मिजिं लानानै जाय आसा लानानै दादों बेयो साक्सेसफुल जाथों आरो जाय बिथांमोना बिबान मोनदों आंनिफ्राय कंग्रेचुलेसन जासिदों आरो गोसो मोदोम होनानै मावलांगोन मिजिंथिबाय आरो बेजों लोगोसे जोंनि गामि सिङाव थानाय जायफोर समाजखौ मोजां जाजानो लुगैयो जायफोर समाजखौ जौगाजानो लुगैयो जायफोर समाजनि बर' हारिनि फारसे अननाय दङ जायफ्रा बर' हारिनि फारसे मोजां मोननाय दङ आरो जौगाजानो लुगैयो जे मास्टार रेस लानायनि मोनसे थांखिजों जायफ्रा लुगैयो बेनिखायनो गासैबो गोसो गुदुं बर' सुबुंफ्रानो बे आयदायाव बयबो बाहागो लानांगौ आरो बेफोरबायदिनिफ्राय समाज बेरेखा खामानि मावनाय ड्राग्स जानाय गानजा लानाय जौ लोंनाय सिगारेट सोबनाय बेफोरबायदि जोंना बैसो जायैयाव बेफोरबायदि जोंनाव बिराद माने खामानिया जागासिनो जादों बेफोरखौ होबथानो थाखाय जों बयबो माने मदद होलायनांगौ बबेबा नुदोंबा जों बयबो बुंलायनांगौ आरो नों सासेजों हाया सानैजों साथामजों लोगो नांनानै जों बिसोरखौ दबथायनानै जों माखासे लानांसिगौ आरो जों बेफोरबायदि दबथायनानै जुदि लायाबा जोंहानो प्रब्लेम जागोन आरो आं खावलायगोन जोंनि गेजेराव जोंनि ओनसोलाव गोबां माखासे दाब्बाफोर जाबाय आरो बै दाब्बाफ्रावबो जायफोर दाब्बा मालिकआ दैदेनो जायफोरखौ दाब्बाखौ सालायो बे मोनफ्रोमबो दाब्बायाव हायोबा साफा साफा मानसि दोननांगौ जायफोरनाखि बैसो जायै मानसिफोर जुदि बेफोरबायदि माने लोंनाय जानायजों गफबनानै थादोंबा बेफोरखौ हमनानै माबा मोनसे बुजाय आजाय खालामनानै बिसोरखौ जेन'बा बिसोरनि मेन उद्देश्यआ मामोन उन्दै समाव बिसोरो फरायनांगौमोन फरायनानै फेदेरनानै मानसि जानांगौनि खोथा दङ बिसोरनि लाइफखौ दानांगौनि खोथा दङ बेनि सायाव मोजां बुजायनानै बिसोरखौ बादा होनाय आरो नेक्स्ट टाइम जुदि नुबावोब्ला नोंसोरनि सायाव स्ट्रिक्ट मोनसे एक्सन लानाय जासिगोन बेफोरनि सायाव मोनसे लिरनानै दोननानै जुदि बेफोरबायदि मोनफ्रोमबो ओनसोलाव जुदि बयनिबो मेगना जुदि सिला बायदि जायोब्ला खुनु आरो रावबो मावनो हानाय नङा खुनु आरो रावबो मावनो हानाय नङा एबा बोसोरसे बोसोरनि गेजेरावनो बेखौ फोजोबनो हागोन स' बिनिखायनो दिनै बड' उइमेन क'अर्डिनेसन बर' माने आइजो गौथुम बे दानायनिखौ आङो मस्ट वेलकाम खालामदों आरो बेजों लोगोसे बेखौनो आं खावलायखादों जे जोंनि बर' रायजो राजाफ्रा जायफोरनाखि समाजनि मोजां लुबैदों होनखादों बे आयदायाव बयबो बाहागो लाफाथारनांगोन बाहागो लाफानांगोन गोसो मोदोम होनांगोन जायखि जेरावखि नुवा मानो मानसिफोरखौ रैखाथि होनायनि थाखाय खामानि मावनांगोन आरो बयबो नाजानांगोन अब्लाबो मोनफ्रोमबो जुदि गामिया जुदि बिदि मोनसे स्ट्रिक्ट मोनसे इनिशिएटिभ लानानै जुदि खामानि मावलायोबा खुनु मोनसे रावबो गामिनिफ्राय बेफोरबायदि जानो हानाय खुनु माबा थाया दा बेनो जाहैबाय मा मोनसे समाव जोंना मा राजखान्थिनि बाथ्रा लानानै बे उमुगनिसो मानसि बे इउपिपिएलनिसो मानसि बे बिपिनि मानसि होननानै थाथोंलै साला बिनि फिसाया गाज्रि जाथों नै जोंना बिदि होनग्रा मोनसे सर'बो दङ बेयो बिपिनि मानसि थाथों गाज्रि जाथों बे इउपिपिएलनि मानसि थाथों गाज्रि जाथों जोंना बेफोरबायदि होननाया बारा जादों आरो बिदियावनो जोंनि गेजेराव माने गावजों गाव क'पारेसन होलायलायै इनिशिएटिभ लालायलायैया गोबां जानानै थांबाय ओंखायनो आं खुलुमनानैबो खावलायगोन जारै जे दादों बड' उइमेन्स जेनाखि क'अर्डिनेसनखौ मोजाङै सापर्ट खालामो जोंनि बर' रायजो राजाफ्रा आरो बिथां बिबानगिरिफ्राबो मोजां गोख्रों मोनसे इनिशिएटिभ लानानै माब्रैबा आफ्टार 2 इयार्सनि गेजेरावनो एबा उइदिन 2 इयार्सनि गेजेराव माब्रैबा बर' समाजखौ मोनसे स्टेजाव लाबोनो हायो जाय जे थासारि बेनिफ्राय माबायदि इनिशिएटिभ लायोबा बिथांमोनहा खामानिखौ मावनो गिगोन खारनो गिगोन बिनि सायाव जेन' लानानै इनिशिएटिभफोरखौ लायो आरो रुल एन्ड रेगुलेसनफोरखौ लानानै खामानिफोरखौ मावलायो आं बेखौ आंनि तरफनिफ्राय गोरबोनिफ्राय खावलायनाय जाबाय थेंक इउ